हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैदों। शायरीखौ लिरदों बिथां लाकी बसुमतारी, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, भिलेज हाब्रुबारि। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। बावबाय नों दिनै जों सानैनि मोजां मोनलायनायखौ, बावलांजोब्बाय नों जों सानैजों बिफां सिङाव समाय लानायखौ। बिदि खालामनोमोनब्ला नों आंनि जिउजों गेलेनायनि मोन्थाय गैयामोन। बेसेबां मोजां मोनोमोन नोंखौ आं। आंनि अननायखौ नों नंखाय सानबायब्ला बेजोंनो थादो अरायबो आलो गोजोनै।